गिदिरखायनो आंखौ बयबो बासिसोगारो लोदो बुद्रांखायनो बयबो आंखौ नायनो बायो आयुलै मा जानानै इसिबां मोदोम गिदिर जाखो आं माथो आंलाय बांद्राय जेबोखौनो जाया सानसेयाव ओंखामखौ जेने थेने बोथिसे हराव जाबा जागोन जायाबा थागोनसो आं होमबाबो मोदोम गिदिर मानो इसिबां गाज्रि मोदोम देरखो आंनालाय मालाया थोरसिनै थोरसिथाम जाबाबो फुंनो रोङा आंहा मोनसे माबा फिसा बुस्थु जाबानो फुङो आयहो बिदिनो थासिगोन नामा आंनि मोदोमालाय सिख्ला बैसोआवनो इसिबां गिदिरबा बुरैबा आरो मा जाबावगोन दै एसेसो सेमबा हामसिगौमोनहाय बाप्पावै दुम्फाव मानि दुखुब्रा मानि दुखु जालाबायखोसै आंहालाय हारसिं फख्रि खाथियाव बिदि जिरायना थानाय नुनायखाय दुखु जादों खोमा सानदोंलां आंहा गरमजों मा जादों बेनिखायनो लामाथिं फैना दसे जिरायफैदों आरो सान्दुं गोसायाव नोंहा माबा दुखु जानायसो नुबाय ओइ सिख्ला मानसिफोरखौ हारसिं थानाय नुबा दुखु जानाय नुयोना दुखु दङथ' आरो मालै हौवाफोरा गारबाय नामा ब्रा बयफ्रेन्डफोरा मा जानला मानला दुखु जाबा हौवानिल' दुखु जायो नामा आंहाबा मानि दुखु जादों बे हौवानिल' दुखु आच्छा दे खोन्थालाय मानि दुखु जेबो दुखु जायाखैहाय ओरैनो गरमनि थाखाय दुखु जालाबायदं आं हौवा मोनैनिखायसो दुखुब्रा नोंलाय हाय जानला मानला होनलाबायथारनाङा आंखौ गरमजों मा जानानै दं बे माबा हौवा मोनैनिसो दुखुनो दुखुआ खालि हौवा मोनैनिल' जायो मालाबा न'खरनि जागोन मालाबा लोगोफोरजों जागोन मालाबा न'खरनि आलासिफोरजों जागोन माबायदि दुखु नांगौ नोंनोलाय गासिबो दुखुआनो दंजोबो आंनाव ओमफ्राय बेफोरखौ गारनानै खालि हौवानि दुखुखौल' नुयो गैया आंनाव हौवा अरे हौवा गैयिनोबो दुखु जानो हागौ ना जानला मानला हौवानिल' दुखु खोनासंनो लुगैथारबाय नामा नोंलाय हौवानि दुखु आङो हौवानिनो दुखु ओइ होमबालाय नायनोसै नामा नोंनि थाखाय सासे जानला मानला बखिलाबायनाहाय आं रावजोंबो नायजायाबो आंनो रावनि नायनायखौबो नाङा हारसिंबो सौग्रुलाबायनानै मोनबा मोनबाय मोनाबा थाबाय बिदिबा बोरै हौवा मोनगोनब्रा नोंलाय सोर सौग्राव फैनांगौ जाखो नोंजोंलाय आजिखालि मालाय गावबा गावनो फेसबुकावनो इन्सटाग्रामावनो सौग्रुलायलायखायो नोंलाय बे फख्रि जिङाव थानानै सोर सौग्रु फैनांगौ जाखो नोंजोंलाय मिन्थिया आङो जायखिया नेबाय थागोन आरो सौग्रुनायखौ गैला बुरैसिगोन नों बुरैसिगोन होमबा हौवा लोगो मोनबा सिख्ला जागोन हौवा लोगो मोनबा बांसिनसो बुरैगोनब्रा होमबालाय मानोथो हौवा लोगो मोनजानो लुगैदों हारसिं थागोन ना आङो जानला मानला सान्दुं गोसायाव रोनाव फैलाबायबाय थानाङाहाय बेवहाय आरे हाबा जादोब्रा हाबा जादो आं हाबा जाया होद आंबो सानसे समाव हिनजावखौनो मोनाखैमोनब्रा नोंबो सानसे हौवा मोनगोनब्रा मानो हौवा हिनजावनि खोथा दावराव जाबाय थादों न'आव थांनो थां दासो गरमनिफ्राय स्कुलनिफ्राय फैदोंब्रा आंबो होमबालाय मानोथो न'आव थाङाखै मानो आंजों नांजादों एसे बैसो जानायफोरखौ हाबा जायालासिनो थाबा बोरैया नुयोलै आं माने 25 आरो 30नि गेजेराव हाबा जायै मानसिफोरखौ नायनो बायो मानि थाखाय मानो इसेबां खुसियाव थानांगौ बिसोरलाय हाबा जायालासिनो मा नांजादों नोंहालाय आं बायदि गासिबो हाबा जानांगौ बालाबारिनि हाखौ गानांगौ गुदुं आं बिदिखौल' लुगैयो नोंहा हाबा जानानै फस्थायदों ओमफ्राय जोंहा दाय नांदों मानसिफोरा बांसिनानो उन्दैफोरासो बुजिसहायैयाव सानसहायैयाव हाबा जालाबायोना आं हले गेदेर मानसिफोरखौ हाबा जायालासिनो थानाय मानसिफोर बिराद मेगन सायो आंनि खाथियाव गरम दावराव जाफैबाय थानाय आं रागासो जोंबाय आं नोंनो हौवा नागिरना होनसै आंनो हौवा नाङा जानला मानला बुंलाबायना आंखौ बेवहाय बाप्पावै मोजां बुंबा गाज्रिसो जाबाय बाप्पावै थांफै देलाय मुसुगुर फुलायलाय बहा थांनो जोंहानि आइखौ दाखालि गुलि गावनाया सोरमोन बाप्पावै आंलाय मा मिथिगौब्रा माथो आइया नोंखौबो मिथिगौ होननानै बुंदों बाप्पावै नोंसा आइखौ सोर गुलि गावखौ आंलाय बोरै मिथिनांगौ जाखोब्रा आइया खोन्थादों बेनिखायनो आंखौ थगायनानै लाब गैया आंनो खोन्था आइखौ सोर गावदों आं खोन्थायाखैलै आं मोनथियानोबा मानो मिन्थिया मारै मिथिनांगौ जाखोब्रा आंलाय आइयानो खोन्थादों नोंखौ मिथियो होननानै बे नोंसा नुबाय जानला मानला बुंलाबायो बेनि खोथाखौ लायो नामाब्रा आं मिथियालै गथ' आं मिथिया नों आंखौ थगायदों उन्दै मानसिखौ थगायनो मोनो मा सोलोंनो उन्दैफोरा गेदेरनिफ्राय बिदि थगायोबा बाप्पावै आं मा मिथिगौब्रा आं जेबो मिथियालै नोंसा नुबाय एसे खरा गाज्रि जाबाय बेना बे जानला मानला बखिलाबायो आं मिथिया मानसियासो जागोन नों मिथियो आंखौ थगायदोंसो बाप्पावै थांफै देलाय नों गथ'आ माब्रैब्रा मा गिदिरनि खोथा मानियालै नोंसा बिमाखौ सोर गावदों आं मिथियालै आं मिथिया नों मिन्थिमारा मिथियाब्रा मिथिनायबा आं खोन्थाखागौमोन ना मिन्थिमारा आइखौ सोर गावदों आं मिथियालै सना फिथर नानि जारौ आंखौ जानला मानला सना फिथर बुंनाङा बाप्पावै दाउस्रि देलाय फिसाजोंनो मा होनो खिथाखोब्रा जानला मानलालै बे दाउस्रि देलाया हेलौ ओइ दाउस्रि देला ओइ बाथामेस थफेराम आं दखानावसो माइरं थार लांनो फैदों बाप्पावै राखांबायबो नामाब्रा
राखाङाबा जाहोफैगोन नों जाहोफैगोन आंखौ लोमजादों होननानै जाफ्लानानै थानायसै आं बाथामिस ओइ दाउस्रि देलाय बेसेबां नाम गाबज्रियो बाल आंनि खोनासं दाउस्रि देलाय नों मा खोन्थानानै होखोब्रा फिसाजोनोलाय मा खोन्थादों आंलाय नों नोंखौ गावनायखौ मानसिखौ सिनायो न' मा मिन्थिगौ आंलाय नोंखौ सोर गावदों आयौ बाला आं जेबोखौनो बुङाखै नोंनि फिसाजोआसो आंनाव सोंदों नोंलायनो खिन्थादोंनो आं मिन्थियो नोंखौ गावनायखौ आयौ बाला बाथामिसा आंखौ सोर गावदों बेखौ मिथिनो लुगैनानैनो सोंथिंगासिनो नामा बाल आं रोंला आंनि फिसाजोखौ नों खोन्थायाखै होमबा आं मानो खोन्थानांगौ आं मोनथिबाबो आंनि फिसाजोनो खोन्थाथारा आं सोर गावदों आच्छा नोंखौ सोर गावदोंलै आंलाय मा मिथिगौ बाप्पावै फैबाय थानाय समाव दाउस्रि देलायनि फिसाजो खाथ्रा जागोन होनबाथ' गावनि बिमाखौ सोर गावदों बेखौ मिथिनो थाखायनो दानो बिदि बुद्धि साजायलायदों गाजा जागोनलै बिनि फिसाजोआ बाप्पावै मानिबायलां सोर नोंलाय बबेनि मानो फैदों जोंहानाव नोंलाय सोर आंनि मुङा मानामुनि आरो बे नखरनि आं मदान रुवाथि आंनो मादै हाफांखौ नांगौ बहा दं बियो मानो नांगौ आं मादै हाफांनोसो खोन्थागोन आंनो जाहोनखौ खोन्थाग्रो नोंनो आं जाहोन खोन्थाया मानो खोन्थाया मानो खोन्थानो रुवाथि मानसिनो आं रुवाथि जाखो मा जाखो बे नखरनि आंबो सासे सोद्रोमा आरो आङो ना बे नखरनि गासैबो बाथ्राखौनो मिथिजोबनाय रायलायनाया दसेनो सोलायबायबो आं मानसिया बिदिनो रायलायनाय एखनबा आङो नोंसोरनि बायदिबो रायलायनाय एखनबा आं बायदिबो रायलायफिननाय मानो नांगौ खिन्थालाय दे अब्लासो आं लिंहैगोन नोंनो आं खोन्थाया माबार लिंहैथां नों मानसिया माबायदि जाहोन खोन्थायागौ मानि आं लिंनानै लाया जाहोन नांलायगौ नामा नोंनो नों बे नखरनि सोद्रोमाबाबो आं नोंनो खोन्थाखायामोन नों सिखावबो जानो हानाय ना सिखाव आंखौ सिखाव बुंदों नों आं एगजामपोलसो होदों आंखौ इसिबां गोहो नों एगजामपोल होनो आया माथो दादागिरिबो दादागिरि नङा आंखौ जानला मानला सिखाव होनलाबायनाङा नङाबा मा खालामगोन नों आंखौ सोबा जागोन नाय आंखौ सोबानो नागिरदों नाय आंखौ बुनो नागिरदों नाय आंखौ नायहाबदों मानामुनि मा दावराव नैबे मानसिया आंखौ सोबानो नागिरदों थांफैदेलाय मानो सोबानो नागिरदों नों आं बेखौ ओरैनो सोबानो नागिराखै नुबाय माबायदि मानसियानो आं नोंजों रायलायनो होननायखौ बेसो आंनाव जाहोन सोंगासिनो दङमोन बेनिखायसो रागा जोंदों आं एसे खोथायाव रागा जोंबानो सोबानो नागिरनाय बुनो नागिरनाया गाज्रि मिथिबाय रायबाव बेखौ आरो रायनानै होबाव आं ओरैनो सोबानो नागिराखै बेखौ आं गोबां बार बुंदों बेखौ नोंजों रायलायनो होननानै बे आंनाव जाहोन सोंगासिनो बेखौसो रागा जोंदों आं जाबाय दे मानामुनि थांलाय बाहेरायाव जि लामनाय दं बेखौ लायथां जा थांफैदेलाय मानोबा फैदोंमोन जिराय आं जिरायलाया आं बेखौल' मिथिनो लुगैदों आंनि आइखौ सोर गावदों मा आंनि आइखौ सोर गावदों आं दा बोरै मिथिनांगौ जाखो आंबो मिथिया मानो मिथिया आइयाथ' नोंजों रायलायोना गासिबो खोथाखौ रायलायजोबाना दाउस्रि देलाया गोबां सुथुर दङ मिथिबाय बेबा सोर सासेया जेसेबां सुथुर दं बिसोरनि नामखौ मिथिगौ नामा ओहो आं मिथिया जायखिजाया बेफोर सुथुरखौ दाउस्रि देलायासो मिथिगोन थेंक इउ आयौ माबायदिहाय बेलाय बेहा सोरजों गावजादों गावजायाखै बेफोरखौसो सोंफैदोंमोन जारलासोहाय गथ'जोंबो मिथिनो लुगैथारदोंदां सोर गावदों माथो बुंबावनो बयबाबो मिथिनो लुगैखागोन दाउस्रि देलाय मोजाङै सामलायहाय फिसाजोआ देनजारथार नोंना जोंलारि वेलकाम बेक सिखिरि नोंदि आंखौ एसेबां हेफाजाब होबाय बे जोनोमाव आं मालाबाबो सुख'नो हानाय नंला गावनि न'नि मानसियानो एसेबां हेफाजाब होआ नाथाय नों आंखौ हेफाजाब होबाय मानो आंखौ एसेबां गिदिर हेफाजाब होखो आरो आं मालाबाबो बेखौ सुख'नो हानाय नङा एसेबां गिदिर रिनि मानो खालामनानै होखो नों सिखिरि लोगोआ लोगोनि खामानियाव फैयाबा मानिथो लोगो अब्लाबो किडनि होननाया एसेबांबो गोरलै बाथ्रा नङा मानसिनाव मोननैल'सो किडनि थायो मोनसेखौ जुदि बेफोरबायदि दान होयो बा मोनसेल' किडनिजों आंहा जुदि मोनसेल' किडनिजों थांनानै थानांगौ दङबा थांनानै थागोन बुरै जाजासे नों मोजां थाबानो जाबायना नाथाय आं जेब्लाबो नोंनि दाहार जानानै थासिगोन बेफोरबायदि बुंनाङा मिथिबायना आं दुखु मोनगोन आरो जेब्लासिम मोजां जाया आंनि रुमावनो था बे रुमाव था नोङो ओमफ्राय नों आलासि थानाय रुमाव थागोन आं जेबो सिन्था खालामनाङा मानो नों बेवहाय थाया आंनो आलासि थानाय रुमाव थागोन नों एसेबां खालामबाय आरोबाव दा खालामसै नों आंनि थाखाय अके आरो एन्टनिय'आलाय आं एन्टनिय'खौ फन हरबाबो फनानो नाङाखै मानो एन्टनिय'आ न'आवसो थांदों मा एन्टनिय'आ न'आवसो दंहैयो बेफोरबायदि समावबो आंखौ गारनानै थांबाय बियो माबाफोरसो जायाखैथ' न'आव आं बेखौ जेबो मिन्थिला नाथाय बियो न'आवसो दंहैयो आरो बांद्राय सानबाय थानाङा आं
आं नोंनि थाखाय सुप बानायदोंमोन लायनि आं थाथ'। न'आव माबाफोरसो जायाखैथ'। आं एन्टनिअनि खबरखौ बोरै मोनगोन दे दा? मानो आं बेखौ नांगौ समाव मोना? मानो? बानलु मा लाबोदों? नोंनि लेखा ना फरायनो गोसो गैला? मानो गोसो गैया जानांगौ? आंलाय सानदों नों लेखा फरायला। बे बिजाबनि थाखायनोथ' आं इसिबां गोजानाव फैदों। अब्लालाय माथोबाव साननैसो बेवहायनो थानानै मोजाङै रेस्ट लादो। नाथाय आं सिखिरिखौ खस्थ' होनो गोसो गैलामोन। बियो आंनि थाखाय गोबां खामानि मावबाय। सिखिरिया जे आंनि थाखाय गोबां खालामगासिनो बेखौ आं नायनानै गोसोआनो बोरैबा मोनबाय। आं मा होननानै सिखिरिनि बेफोरबायदि हेफाजाबखौ सुफुंफिननो हानो? बानलु बेदां, नोंनो बुंलाय सोर दं गावनि किडनिखौ बेफोरबायदि होग्रा? नोंनो बुंलाय बानलु, आं सिखिरिखौ मा होननानै साबायखर बावबावनो? बे जोनोम मोनसेया आं सिखिरिनि जानानै जेब्लाबो रिनि जाना थासिगोन। बेफोरखौ सानबाय थानांला। सिखिरिनि मोजां लुगैदोंबा जेब्लाबो हेपियाव था, खुसियाव था, अब्लानो सिखिरिया मोजां मोनगोन। नों जुदि गाबलु गाबला खालामबाय थायो अब्ला सिखिरिया माखौ मोजां मोनो? बेनिखायनो जेब्लाबो मोजाङै था, रंजा बाजायै था आरो गावबागाव खामानिखौ मावलांबाय था। नाजागोन। बानलु, बहा थांनो? सिखिरि, जोङो ओंखाम ओंख्रि संनायाव हेफाजाब हैनि। अके। गाज्रि मोनाबा एन्टनिअनि खौरां लानो हागोन ना? बियो मानो न'आव थांदों? आंबो बेखौ फन खालामगासिनो, फनानो नाङा। बिनि सोमोन्दै आं सोरनाव खौरां लाबा मोनगोन? नोंलाय माने एन्टनिअनि खोथा सानबाय थादों? जानांगौ माबा मोनसे रिजन दं, बेनिखायनो थांदों। बेखौनोथ' आंबो मिथिनो लुगैदों, मा रिजन दं? मा मिथिगौ आं दा? एन्टनिअ सानबाय थानांला। दा गावनि देहाखौ नायग्रो, नङाबा सिखिरियाबो दुखु मोनगोन ना। बेफोरबायदि दुखु जाबाय थायोबा सिखिरिया मा सानगोन? खमसे खम देहा मोजां जासान्दिथ' मोजाङै था। बेनि उनाव सोरखौ नायनो, सोरजों रायलायबाय था। दावराव खालामबाय थानाङा। दावराव? आंनो एन्टनिअनि खौरांखौ नांगौ। बेबा माबायदि हालोदाव दं? मानो न'आव थांदों? आं जुदि एन्टनिअनि सोमोन्दै मिथियाब्ला आं बोरै गोजोनै थानो? एन्टनिअ, बे बारावथ' नों आंखौ बिदि हारसिं खालामनाङामोन। आंखौ सिखिरि आरो बानलु बेदाङासो नायगासिनो। नों मानो आंनि सेराव फैयासै? मानो एन्टनिअ? मानो? ना न'आवसो बिमा बिफाया माबा होनलायबाय? मानो आं जेबो खौरांखौनो मोनासै? मानो आंनो खौरांखौनो हरासै बेलाय? मानो? आयै, नों जेबो दासान। आंनि किडनि मोनसेयाथ' दङ ना। आं बेखौ लानानैनो अराय खुसियाव थागोन। बेखौल' जेब्लाबो गोसोआव लाखि। आं बानलु बेदांखौ मालाबाबो दुखुआव दोना। आं बानलु बेदांनि थाखाय जिउ बावनांगौबा बेखौबो खालामगोन। अब्लाबो आं बानलु बेदांखौ मालाबाबो दुखुआव दोना। बेयो जुदि जोंलारिखौ लानानै खुसि, अब्ला आं बेनि खुसिखौ आं मानो गोजानाव दोननो? बानलु बेदांनि खुसिया जोंलारिनावसो दं। बेनिखायनो आं थांना थासान्दि आं जोंलारिखौ जेबो जानो होआ। बेनिखायनो नों जेबो दासानायै साननानै ला, नोंसाजोआ मोजां मोननायनि लैथोआव गब'नानै दं आरो अराय बिदिनो थागोन। नों मा सानो फिसा? नोंखौ बानलु बेदाङा मोजां मोनगोन? आं बानलु बेदांनि मोजां मोननायखौ नागिराखै, बिनि खुसिखौसो। बानलु बेदांनि खुसिया जेब्लाबो जोंलारिजोंसो, आंजों नङा। बेखौ आं मोजाङैनो मिथिगौ। सिखिरि फिसा, जों रावखौबो मोजां मोननानै गावनि खालामनो हाजोबा। बानलु बेदाङा जुदि जोंलारिखौ मोजां मोनो, बेवहायनो खुसि जा। बे खुसियाबो नोंनिनो खुसि। थेंक इउ आयै, आंखौ बुजिनायनि थाखाय। आं नोंनिनो बिमा, नोंनि खामानियाव जेब्लाबो हेफाजाब होगोन। अब्लाबो नैथि बार बेफोरबायदि दा मावसै, मिथिबाय? साननानै ला, बानलु बेदाङा नोंनि मालाबाबो जानाय नङा। जों रावखौबो जबरजस्ति खालामनानै गावनि खालामनो हाया, मिथिबाय? औ आयै, आं मोजाङैनो बुजिगौ। दे होमबा, आं थाबैनो फैगोन जापानाव। जागोन आयै। आइयानो आंखौ बुजिबाय जेब्ला, आरो आंनो मा नांबावगौ? थेंक इउ आयै, आंखौ बुजिनायनि थाखाय। नै आंहा बावदोंसो, जोंलारिनो सुप बानायना हैनांगौआ। सिखिरि, नों मा खालामनानै लाखो? आंनि थाखायनो गावनि किडनिखौ बख'नानै नों जोंलारिनो होबाय। आंखि नोंखौ डिजार्भ खालामो ना? आंथ' नोंनि गोसोखौ मालाबाबो बुजिनो नाजायाखै। अब्ला नों मानो बेफोरबायदि खालामखो? गावनि बेसेन गोसा किडनिखौ नों आंनि थाखायसो जोंलारिनो होबाय। नों आंखौ मोजाङैनो मिथिगौ, आंदि जोंलारिखौ गोसो थोयो। आंनि खुसिनि थाखायनो नों दिनै एसेबां गिदिर बलिदान होबाय। सिखिरि, आं नोंनि मोजां मोननायखौ रेसपेक्ट होनो हाबावगोन जानो? नोंदि आंनि थाखाय एसेबां गिदिर बलिदान होबाय, आं मारै सुफुंबावनांगौ जाखो? सिखिरि, माबायदि दुबिदायाव गोलैखो आंलाय? फारसेथिं जोंलारि, फारसेथिं सिखिरि। मा खालामबावनो आं? जेबो आगोरखौनो नागिरना मोनला। जोंलारिखौ आं जेब्लाबो हास्थायो, फारसेथिं सिखिरिया गावनि किडनिखौनो होनानै लाबाय। अब्ला आं सिखिरिखौ माबायदि साबायखर होबावनो? जेबो राहायानो गैया, जेबो।
लामाखौ नागिरना मोनासै सिखिरि आंखौ निमाहा होदो आंखौ निमाहा होदो एमाव बेटा मा नायबाय थाखोलै नायदोंलै माखौ सानसेनो न'आव थाला नालाय दिनैसो न'आव थानायखौ नायदोंब्रा एखनबा जेलाव एखनबा गुवाहाटियाव एखनबा अबाव मानसियानो गावनि हान्थुआवनो गावनो दानना लानाय बायदि मोनो आं नोंखौ आच्छा जावदों ना फबदों जावाखैबो फबाखैबो एवाखैबो जेबो खालामाखै बास आफा आं बुङालै बुं माने आफा आं फरायनो गारनोसैलै नैखौ सिनायो आफा सिनाया मानि थाखाय फरायनो बादों नों मा खि मोनजानायनि थाखाय माने दा साननैसो फरायनायखौ गोरा मोनगासिनोलै आं खर' मेलेमखौलाय बहाथो दोनदों माथो बुङा आफा नोंनि टेनसननि थाखायनो फरायनो हाला आं एसेबारे थाइबानि लारु आंहासो दाय माथोलै आफा एखनबा नों दुखुआव थायो रागायाव थायो एखनबा बहाबा थाङो एखनबा नोंसोर दावराव दावसि जायो बिमा बिफानि दावराव दावसियाव जोंफोरा बोरै फरायनो हानांगौ जाखोब्रा गोजानाव थाहैनानैबो फरायनो सुखुवालै आफा जोंनि कलेजनिनो सासे सेंग्रा लोगो दङ न'खराव सामफ्राम दावराव दावसि जाबाय थायोनो बिसोरा फरायनोनो गोसोआनो ज'आ गथ'फोरा मोजां फरायनायनि बिबानफोरा बिमा बिफानावनो थायो खिन्थु बिमा बिफायानो गावसोरनो जाला बुद्रुद्रु जेबो बुजायनो रोङा मानो रोङा गावसोरल' नांलायनाय मुखुबा बोरै हानांगौ जाखो फिसाला फिसाजोफ्रा खायसेफोराथ' ओरैबायदिसोलै आफा बिमाया जि खस्थ' मानसिगोन हाथाय बाजार मैगं फानसिगोन बेलासियाव तिनिआलियाव सारिआलियाव ओमफ्राय बिफाफोरा जौ लोंनानै थासिगोन थास गेलेसिगोन फिसाला फिसाजोफ्रा मा जादों मा जायाखै तालानो गैया खायसे सेंग्राफोरनि गाज्रि जानायाव खायसे सिख्लाफोरनि गाज्रि आखल जानायाव बिफाफोरनि 100% आखाइ दङलै औ ब्रा आफा आं दाखालिसो आबैमोननि गामियाव थांबाय आबैमोननि गामि खाथियाव आरो बिमाफोरा बुरैफ्रा देन माबा मैगं फानो ओमफ्राय खाथियाव बोरायफ्रा जि सिगारेट सोबसिगोन जौ सोबसिगोन बिरि सोबसिगोन थास गेलेसिगोन ओमफ्राय न'आव थांनानै मोनायाव नांलायबावोसोनो ओमफ्राय गथ' गथायफ्राथ' फाग्ला फाग्लि जासिगोन ना टेनसनजोंनो खायसेफ्रा गाज्रि लामायाव थांसिगोन बेनिखायनो आंथ' सानो बिमा बिफाखौ दाय होस्लायस्लाय बिफाखौ दाय होनांगौ नामा खारन बिफाया जेबोखौनो मावाखायसेया बिमायाथ' सानसे बाहेरायावनो थांनानै हाजिरा मावहैयो मैगं थाइगं फानो खायसे बिफाफ्राथ' ओरैनो गोजौ माबा जौ लोंनानै गोजावना थायोना आफा होमबा बिफानिसो दाय होनांसिगोनलै आफा आच्छा साननैसोआवनो इसिबां नायबिजिरनानै गोरों जाथारबायना नों एमावबाय था मालाबा बिराद गोगानाय मोनोलै आंदि नों बायदि मानसि बानायदों आं नोंनि लायाखै लाफा आं आइनिसो लादों नोंनि आखल लानांगौबा आं हिनजाव गुन्दा जासिगोनब्रा बिफाखौ बिदि बुङो उपाय गैयालै आफा उपाय गैया नों मानसिफोरखौ देनजार गाज्रि फोरोंगासिनो दङथ' नोंनि आखल लानानै माखासे मानसिफ्रा गुन्दा जाजोब्बाय गुन्दा आरो मानसिफ्रा सोलोङोलै आफा सोलोङो नों ससियेल मिडियायाव जानला माला बुखिलाबायबाय थानाङाब्रा आफा बेटा नों आंनि फिसाला जानानै आंखौ फाखर मारिना मिथिबायना आंखौ सान्थियै थानो हो नङाबा आं लावनोसै मा एसे बेफोरबायदि राव बायोब्रा आफा मालै बास मानसि फैदों बास गैया होननानै थिनहर बास दासो देलायनि फिसाजोसो मानो फैदोंमोनलाय थिनहर मानो फैलायखो बेबा गथ' जिराय आं जिराया फंसे बाथ्रासो सोंनो फैदों मा बाथ्रा आइखौ नों गावमारदों नामा आंलाय नोंसा बिमाखौलाय मानो गावनांगौ जाखोब्रा गावदोबा गावदों बुं नोंसा बिमाखौलाय मानो गावनांगौ जाखो नोंसा बिमाया खोन्थादों नामा आंखौ गावदों होननानै खोन्थायाखै आं सोंनोसो फैदों नों आइखौ गावदोंमोन नामा मानो गावनांगौ जाखोब्रा आंलाय दासो देलाय मा सोंलाबायदोंब्रा जों सानैनि गेजेराव नों दाहाब जोंहा आइखौ गावदोंना गावाखै नोंथ' जोंहानि न'आवबो सिखाव हाबदों दाखालि ओइ थाम्फै देलाय नों उन्दैलै नों बुजियालै बेफोरखौ नों माया थिनहरदों नामा नों माया आइयालाय मानो थिनहरनांगौ गाव हारसिंनो फैदों आं मानो गावनाय जोंहानि आइखौ आं गावाखैलै मालाय बेबा सोर गावदों आं गावाखैब्रा नोंसानि बिमायानो मोजाङै मिथिगौ आं गावाखै होननानै बिमानावनो सोंहैथां बेनो मिथिगोन आरो नोंसा बिमायाबो बुंखागोन आंखौ गावखायाखै होननानै नों गावमाराखै गावाखैलै गावाखै थाम्फै देलाय जागोन दे आं थांनोसै ओइ र' मानो बेफोरबायदि सोंथिंलाबायदों नोंलाय सोरबा गाज्रि मानसिनाव सोंफ्लांबा मा जागोन नोंलाय बेफोर खोथाखौ बिदि सोंथिं जालाबाया आं मिथिगौ सोरनाव सोंनांगौ सोरनाव सोंनाङा जामायला एसे देन्जार गथ'लै बेलाय आफा माबोरै बिदि सोंजालायनाय जाखोब्रा नोंलाय दावसो देलायखौ आं बांद्राय सुखुवा बिदि होननानै आं मानसिनि जिउखौ लागोन बेबो नङाब्रा आं थैनोसैलै आं थिदै मानसिफोरजोंबो बिदि सोंजालाबायनो हाला गन्थं जबाय आंहा दिनै गन्थंआनो थबस्र' जबाय बेनिखायनो आं थैनो थांसै औ दिनै बारायाबो मोजां बेनिखायनो आं दिनै थैनोसै मा नाटक खिन्थु लायखोब्रा आगोलनि मानसियाबो आंनि बिफा अमा राजाखौ मा बुंबावनोब्रा मानसियानो गोरलै साइससो बोरायबाबो जाला नोंसोर माबा मोनसे एडभाइस हरदोलै बे माथा फाग्लाखौ कमेन्ट सेक्सननि गेजेरजों बाय